हेलो सोनाफोर गिबि गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै नै मादैया आदैजों आंजों जोंहा औवाबारियाव थांसै आंनि आब'नि बिजावजालि फिसाजोफोर दाखालि बाङालिजों बर'जों जुलि जादोंना रायजोफोर बेहाय हाबानि एसे जाथि खुरमाखौ हाबा जोबखांनानै आतमंगल जोबखांनानै एसेबाबो आखाइ सुहोनो नागिरदोंदां आखाइ जों थांनो ओंखारबाय नै स्कुटियाव गाखोबाय थांबाय थानोसै मादैया मा देखायलांनो हायो देखायलांनोसै एसेबाबो मा नुयो आं बेखौ एसेबाबो देखायलांनोसै दे रायजोफोर नायलांबाय थादोंनो मादैनि भिडिअखौ मोनफैबाय जोङो नै औवाबारि आब'मोननाव सिना नै लाइब्रेरि दङ नैबे खाथियाव नैबे आयंनि फिसाजो आब'नि न' हाबहैनोसै दाना जोङो सिङाव हाबहैनोसै नै न' सिङाव सोर दं नायनोसै बिजामादैफ्रा जोंना बिजामादैफ्रा नै आब'नि बिजामादैफोर बेयो दहाय आं न'खौ एसे खोन्थाहरखादोंमोन ना दरखंआव बेयो बिजामादै गेदेर आंनि आयंनि फिसाजोनि बिजामादै गेदेर नै बेयो उन्दै बेहा खाथियावनो मोनदों बेहा माबायाव मावो बिएड कलेजाव नै बेहा जाबाय शिलं पुलिसमोन ना जावैसो नोंहा बेहा गेदेर नै बेहा जाहैबाय जायजों दा जाफैदों आब' बिनि बिजामादै बियो देरसिन नै बेलाय जोंना बियादै देरसिना मालाय बेना फिसाफ्रा मेट्रिक पास जाजोबलायबावबाय सासे बिकम फरायलाबावबाय मालाय उन्दैयावनो हाबा जानाय नालाय दे मालाय आबजाल उबजाल लाबायना बिजामादैफ्रा दे ओं नङा दे थ्रायसो बयबो एसेलाय लाखायोना बर'फ्रा जोंना सासेया फैयाखै जोंना माबानिया दाबो फैयाखै टेक मोनलायलायनाय ना बेखौ गारनो हाया रावबो नङाबा उन्दैफ्रा फोरोङाबा औ जाया सोलिहैनाय मा संदों नै दाना नायनोसै ओंखाम संग्रायाव आंनि बिजादैखौ नानि नायलाय दे बेलाय बाङालिजों माबाजों हाबा जानाया दाखालि बेनोमोन सनाफोर बिनिनो दा पार्टि जानो फैबाय जोङो मा संदों हामे नैबे आयं दहाय न' आब'आ आयंनि फिसाजोनि फिसौजो दे आयंनि फिसाजोनि फिसाजो आयंनि फिसौजो जाबाय ना मा एवनो होनदों टमेट'जों आं दि शिलं पुलिस होननानै बुंदोंना बिनिनो माबा बे बिसि बिजामादैखौ ओमफ्राय मा संनो नानि नाखि बिसोर गोथाव जाबावगोन ना दा बिजामादैयालाय न'आव थांदों फैया दानो हांसो संखांबाय दाउ एवखांबाय टमेट' ना संखांबाय आं बे माखासे भिडिअखौ आं खेबस्लाबनो मोनासै जोंहा नै ओंखाम जानोसै रायजोफोर नै बिजादैनाव नै बे बिजादै गेदेर बेनो बिजादै गेदेरा बेनो सबसे देरसिन दाखालि हाबानि देखायहरबाय थानाय आङो नै बियो 3 नाम्बार 2 नाम्बारा फैनो हायाखै उन्दै फरिखा नालाय ओमफ्राय दाखालिनि बाङालिजों बर'जों हाबा जानाया बियो सबसे दुइसिन नैबे आंनि आयंनि फिसाजोनि फिसाजोफोर बिसोरो आयंनि बिजायंफोर नैबेया देरसिन जाबाय आं दहायबो खोन्थाखाबाय नैबेखौ खोन्थानो मोनाखै बेहा दुइसिन नै बिलाय बेना हासबेन्डआ होथेबाय जोंना बिजामादैया बोरा नैबेयाथ' आंनि बिब' जाहैबाय आंनि बिब' बिराद फाग्लिखाथार जद्रा फाग्लिसो आंनि बिब'आ एलार्जि जादों बेस्रा मानलु खुजुलु जागासिनो दंथारो बेस्रा सोरबाफोर खोन्थाहरदो मिथियोबा माजों हामो एलार्जिया जानोसै दे जोङो ओंखामखौ दानिया जों जाग्रोसिगोन दा बिजामादै आंनि हौवामोनहा दाहाय जासिगोन आरो जोंहा बे नैबे आब'नि बिजामादै फिसाजो फैबावनांगौ दंबावो बिसोरो फैथ'वाखै बिसोर बेस्थ' नालाय आरो बिजामादै जाय बाङालि बियो सिबाय राजबंसि ससे बाङालि ससेमोन ना बियो फैथ'वाखै बिसिखौ दोननानै दहाय थांफिनबाय फैथ'वासै नायलांबाय थादोल' जोंनि जानाय लोंनाय गासिबो देखायहरजोब्बाय नै जानोसै बिमादै बिजादै बिमायं बिसोर बिमायं जायो आंनि बिब'खौ आंखौ बिमादै जायो
जोंना नै बिजामादैया नैबेनो नैबे बिजादैनिया आंथ' खोन्थाखादोंमोन ना शिलं पुलिस होननानै बेनो जोंना बिजामादैया नै बे बिजादैनिया नायलांबाय थादो नैबेथ' आंनि बिजामादै दहाय जाय रायजोफोर नै आंना फिसौआ फैबाय आंनि नैबे आब'नि फिसौलाया बिमाया फैथ'वाखै बिफाया लानानै फैग्रोबाय बिमाया दासो फैगासिनो दङ थाया थाया बोराबगासिनो थारो अरे नायद' नाय जयसिल जयसिल फुर नै थांनोसैनि आङो खेबस्रा बावबाय नै जोंहा नुथुन जामाया बेनोमोन दाखालि आंथ' ब्लग हगारदोंना बेंगलि बिफा बेंगलि बिमा राजबंसि होननाय बर'जों जुलि जानाय होननाया दा बिसोराव जाफैदों नै बिजामादैया दहाय आङो फैयाखैमोन नालाय खोन्थानाय जायाखै नै दासो फैदों जोंना नुथुन जामायथ' बाबाथु बेंगलि माथु राजबंसि ना এতিয়া ভালকে সংসার খাবো লাগে হিতুয়ে না আমার পরা नै आंनाथ' आब'नि बिजामादैया नैबेनोमोन फिसालाखौ लानानै फैग्रोबाय जावैसोआ दा फैगासिनो दङ जोंना बिजादैया हाख'वा जानायखाय गारबोबायनो बांद्राय देलाय मांग्रिफोरखौ नै जोंनाथ' नैबे आब' आयंनि फिसाजोनि बिजामादै बियो बेखौ दहायथ' खोन्थाखाबाय नैबेबो जायनि न'खराव जाफैदों नैबेनि गोदाननि बिसालथि देरसिन नै बियो रिथेना बेनो दा न'खरखौ सालायो फिसा हिन्जाव गैया ना फिसा हौवा गैया नालाय फिसा हिन्जाव गोजा साब्रै दाना ओंखारलांनोसै जोङो दे बाय दे जामाय जों थांग्रोसिगोन बिस्रा दा उनाव थांथोंसै लेडिस पार्टिया थांग्रोजोबसिगोन बाय थांसै नै बिजादैफोरजों बिदाय लाबाय आङो हुस्सा माला थांसैखो नै जोंना नैबेनोमोन दे दाखालि आङो ब्लगाव होदोंना बिसिनि जुलिखौ गुबुन हारिजों जादों होननानै आं होदोंमोन ना जोंना बेनो बिजादैया मोजां रायजो जादो नै जोंना फिसौलाया बिजादै गेदेरनि फिसाला मालाय बेना बिखम फरायबावबाय बिखम ना बाबु कमार्स कलेजाव नैबेलाय जोंना आब'नि बिजावजालि गेजेराव उन्दैया दासो फैगासिनो दङ आं नेबाय थानो हाला बियादैखौबो आं नेनो हाला थांसै ओंखारलांसै जोंना बियादै देरसिननि फिसाजोआ मालाय बेहाबो मेट्रिक पास जाजोब्बाय उन्दैयावनो हाबा जानाय नालाय सनाया थांसै दे नानि दे थादो आबौ सना बोरै लिलि बिमाया लिलि बिमाया नङा बिमाया ओइ थांसै नै आंना फिसौलाया आंनि आब'नि फिसौला सनाया नै थांसै दे आबौ दे नांगौला दुगायानो लासाला आं थांसै दे बाय आब'मोन बाय थांसै दाना न'आव औ नै दहाय आयंनि फिसाजो आब' होनदोंना बिनि फिसाजोफ्रा सानैबो बैहाय थांदोंमोन नै बेनो जोंना आब'आ न'आ बेनो आब'ना नै मालाय बागानानो गिलु बालु गरसि बागान माबा बागान थांसै थादो थांसै आं नेनो हाला बिसोरखौ उन्दैफोर फरिखा दंना हौवाखौ मालाय दा थांसिगोन बिजामादै हारसाया आंखौ फिरफिलिसिम लामासिम दोनबोलायबाय थांसै नै दाना मादैया न'सिम बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन दे आंखौ